खुलुमबाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अननानै भिडिअखौ नायलांदो आसा खालामो नोंसोर गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दंथ'यो लोगोफोर दासान्दि दिनै आङो भिडिअखौ होयैया मास मोनसेसोआनो जालांबायमोन लोगोफोर दिनै आं न'नि ब्लगखौनो नोंसोरनो शेयार खालामनोसै होननानै भिडिअखौ दिनै आं लाबोबाय लोगोफोर अननानै भिडिअखौ नायलांदो आरो आंनि भिडिअखौ अननानै लाइक खालाम आरो कमेन्ट खालामो बोरै जादों आरो साबस्क्राइब खालामनानै होदों लोगोफोर थोलो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थुलुंसि हानि आङो थुलुंसि थुलुंसिखौ बे बिजौखौ हाना होबाथाय मोजां जायो ओमफ्राय हाथाराबाथाय थैलाङो आरो लोगोफोर हाना होआबाथाय थुलुंसिया माबायो थैलाङो बेथ' हाना होबाय थायो गुजुनायफोराव माबायोना मौरोसि होनानै बेखौ सेबनानै लोंब्ला माबायो आरो गुजुगायो फाथा जादों नों थुलुंसिया आरो फाथैया इयो माबा इ मोदोमग्राया मा होनोमोन मोदोमग्राखौ गोदानसो गायदो आरो लोगोफोर साबसिन गफनि ना मा होनो थुब्बाबा हाना होबाथाय मोजां बे हानाय जरायाव खिलिफिनगोन आरो माबा लामदों सान्दुङाव लाफा बेगर माबानानै बोसोर लाबोनानै माबादों आरो लाफा बेगर बेयाव फानलु फोरानदों आङो देनां माने उननानै दोननानै बिदिनो जानो हायो आरो ओंख्रिफोराव होनो हायो भाजाफोराव होनो हायो उनना दोनगोन बे सबाइखौ इखौ माबानांगोन रानबावनो नांगौ आरो बोथोरानो सान्दुङानो मोजां नङा ओंखायनो राननायानो जायाखै सानबासोआनो जाबाय उननानै जानांगोनबा ना गोरानजों बोथिया ना गोरान दङ ना बिदि जानांगोन सबाइखौ गस्लाबो सुथाबनो फैदो सोलाबनायानो जाया गस्ला सुथाबनो फैदों गस्ला आंनिया ओरैनो थास्लाय सुथाबबाय थायो आं लोगोफोर माथो खालामनो ना बेखौ सुथाबलायनांगोन आरो न' खाथिनिनो आरो जोंहानि न' खाथिनि जायो मालाबाथ' दख'नाफोरानो बुरजा जाफैयो ओमफ्राय बिदिनो सोलाबा आरो सोलाबनायखौ सुथाबो ओमफ्राय सोलाबिखौ आरो बिदिनो मालाबा सुथाबनानै हरो गोबावदो mau kerja juga pagi ya ini benar nggak ya mau kerja juga logoforan sini ya padamu untuk bertahan sini nggak? Oke, untuk bertahan sini nggak? Oke, duguin sih. Kezori janji랑 kezori 피다이. 즙배는 ada. kezori 피다이. 계절이 시간 속도요. 근데 사요 이디나 쓰는 능 다리 그 바이나 니잖아. 그냥 자래랑 왜 다니냐. 만구리 다
फिसायावनो नै फिसायावनो बेसे 200 फिसायावनो 200 खा खेजुरि फिथाइ अखाबो मार हास्रांदों।